अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, दिनै जोङो मोनसे बिसेस समाव गसंनानै दङ एबा जोङो मोनसे समखौ नेगासिनो दं। दिनै BTR इलेक्शननि फिथाइ दं। That means रिजाल्ट दं। सुबुंफोरा उत्सुक जानानै दङ, सुबुंफोरा सिन्ता जानानैबो दङ, माखासेफोरा रंजादोंबो आरो माखासेफोरा दुखुआवबो दं। जेरैथिंबो सावरायज्लायनाया सोलिगासिनो दङ। मानसिफोरा गावजों गाव सोंगासिनो दङ, सोर देरहागोन, सोर जेनगोन आरो बबे पार्टिनि रायजो खुंनाया जागोन, सोरनि आखायाव फैगोन, बेफोरबायदि सोंलुफोरखौ सावरायगासिनो दं। नाथाय अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बे गासै समनि गेजेरावबो, बे महलनि गेजेरावबो, बे बोथोर एबा बे समनि गेजेरावबो जों गावखौनो मोनसे प्रश्न एबा मोनसे सोंलु सोंनाया मोजां। बे जाहैबाय, थारैनो इलेक्शननि रिजाल्टखौ मानसिफ्रानो थि खालामारोना, ना बिनि आन्दोआव इसोरनिबो माबाफोर खामानि दङ? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, नायगिरिफोर, इसोरनि गोथार बाइबेला जोंनो रोखायै बुङो दि बोसोन बिजाब 6:33 सिरि। जि बाइबेल सिरिनि बाथ्राखौ नोंथांमोननो आङो खोन्थाबाय, बे बाइबेल सिरिखौ आङो बर' रावाव फरायनाय नंलिया, मानोना बर' रावाव जाबायदि जानो नांगौ बियो रोखायै ओंखाराखै। दा बेवहाय नोंथांमोनाबो गावनोबो नायगोन, गावनोबो देहेन खालामगोन। दा नोंथांमोननो आङो एसामिस, हिन्दी आरो इंलिसाव लिरनायखौसो फरायना होनो हास्थायदों, मानोना बर' रावाव लिरनाया जायाखै एबा एसे गोरोन्थि थांदों, मिनिंआ ओंखारबोजोबाखै। बेनिखाय आं आलादा रावावसो फरायनो हास्थायबाय। চিঠি খেলৰ গুটি কুশত পৰে, কিন্তু সিদ্ধান্ত জিহুৱাৰ পৰা হয়। চিঠি डाली जाती तो है, परंतु उसका निकलना यहोवा ही की ओर से होता है। The Lords are cast into the lap, but the decision is from Yahweh. बिनि ओंथियानो जादों, भट होग्रा सुबुंफोराथ' जोंनो होदों, बेखौ सानग्रायाबो मानसियानो, नाथाय जोबथा थांखि एबा जोबथा खामानिखौ इसोरासो मावो। दिनैनि बे इसोरनि बोसोना बे सैथो बाथ्राखौ मोनथिनो थाखायनो जागोन। बिजाथिया खृष्टानानो जाथों एबा खृष्टान नङैयानो जाथों, राजा, नेता, दैदेनगिरि, गासै बिसोरो बोलोआव फैनाया एबा दैदेननायाव फैनाया इसोरनि गनायथिनि गेजेरजोंनो सफैयो। फै अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो बाइबेलनि सहायजों बे बाथ्राफोरखौ दिनै जोङो नायगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, सेथि बाथ्रा, इलेक्शन आरो बाइबेलनि गेजेराव मा सोमोन्दो दं? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जों गोबां समावनो सानोदि इलेक्शना केवल मोनसे राजखान्थिनि बाहागो होननानैल' जोङो सानो, नाथाय बाइबेला जोंनो फोरोङोदि राजनितिक आरो सासन खालामनाया इसोरनि नियन्त्रणाव थायो एबा इसोरनि नियन्त्रणाव दं। बेनिखायनो दानियेलनि 2:21 सिरिया ओरैहाय बुङो, बियो समफोर आरो बोथोरफोरखौ सोलायो, बियो राजाफोरखौ बोखारनानै गुबुन राजाफोर फसंफिनो। बिनि ओंथियानो जादों, रावबो सुबुङा गावनि गोहो एबा गावनि बोलोनि गेजेरजों बिबानाव सफैया। जायफोरा दैदेनगिरि जायो बिसोरो इसोरनि अनुमति, इसोरनि दैदेननाय, इसोरनि सायख'नायनि गेजेरजोंसो जायो। जानो हागौ BTRनि बे इलेक्शननि जि बिजाथिफोर दङ, बै बिजाथिफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय एबा ख्रिस्टियान बिजाथि नङाबो जानो हागौ। अब्ला बेखिनियावनो मोनसे सोंलु फैनो हागौ, आरो बे सोंलुआनो जाहैबाय, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय नङा एबा ख्रिस्टियान नङा, बिसोरखौबो इसोरा सायख'यो नामा होननाय मोनसे सोंलुआ फैगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे सोंलुनि फिननायखौ बाइबेला रोखायै बुङो, येस, नंगौ, होयो, औ होननानै। नबुखदनेजर राजाखौ नायहर। बेबिलन रायजोनि नबुखदनेस्वर राजाया इसोरखौ मोनथियै, इसोरखौ नाजावै, इसोरखौ खुलुमै सासे सुबुंमोन एबा राजामोन। नाथाय इसोरा नबुखदनेस्वर राजाखौ बाहायदोंमोन जे इजराइलारिफोरनि गेजेराव मोनसे खैफोदखौ लाबोनो थाखाय एबा इजराइलारिफोरखौ सेटना होनो थाखाय, दुखु होनो थाखाय नबुखदनेस्वर राजाखौ इसोरा बाहायदोंमोन। जेरेमिया 27:6 सिरि, आरो आङो बे गासै हादरफोरखौ आंनि गलाम बाबिलनि राजा नबुखदनेस्वरनो गथायखाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनियाव मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन जे बेयाव नबुखदनेस्वर राजाया इसोरखौ मोनथिया, इसोरखौ नाजावनाय बेक्ति नङा, अब्लाबो बेयाव नबुखदनेस्वर राजाखौ गावनि गलाम होननानै इसोरा सोदोब बाहायदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेबायदि एग्जाम्पल गोबां दङ, बेफोरखौ होबाय थायोब्ला गोबां सम थांगोन। नाथाय इसोरा गावनि खामानिखौ जाफुंहोनो थाखाय गुबुनखौबो सायख'यो एबा गुबुननोबो बिबानखौ होयो। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाथ्राखौ गोसोआव लागोन, दैदेनगिरिफोरनि गोसोखौ, हृदयखौ इसोरा दैदेनो। बोसोन बिजाब 27:1 सिरि, दैसाखौ जेरै फोरबोआ फिदिं फिदा लाङो, बेबादिनो राजानि गोसोखौ इसोरा दैदेनो। ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेनि ओंथियानो जाहैबाय, दैदेनगिरिया गावखौ जेसेबांखि बोलोगोरा होननानै सानना लाया मानो, अब्लाबो इसोरा बिनि गोसोखौ
दैदेनो आरो बिनि गोसोखौ मोनथिगौ आरो बिनि गोसोखौ कन्ट्रल खालामो आरो बियो बे खामानिखौनो मावगोन जेराव इसोरनि मोनसे थांखि दङ, इसोरनि गोदोर यजना दङ आरो बै यजनाफोरखौनो बियो जाफुंहोनो नांगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि BTR इलेक्सननि जिथु रिजाल्ट जागोन बे रिजाल्टआ जोंनो माखौ फोरोङो? सेथि बाथ्रा, जोंनि जिथु आसा एबा मिजिं दङ बे मिजिंआ सोरबा दैदेनगिरि एबा बबेबा पार्टिनि सायाव थानो नाङा एबा जानो नाङा। गितफोरनि 142 नम्बरनि 3 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरो हादां गोराफोरनियाव एबा हेफाजाब होनो हायि मानसिफोरनियाव बरसा दाख्लाम। राजाओं पर भरोसा मत रखो, ना किसी मनुष्य पर जो उद्धार नहीं कर सकता। नैथि बाथ्रा, जोङो राजखान्थि दैदेनगिरिफोरनि थाखाय आर'ज खालामनो नांगौ। बेनिखायनो 1 तिमथि 2:2 आरो 2 सिरिया ओरैहाय बुङो, सिगां आङो बेखौनो फोरोङो, बयबो मानसिफोरनि जुनै आर'ज खालामनो, खावलायनो, बिस'नो आरो इसोरखौ हामबाय होननो नांगौ। बेबादिनो जोङो इसोरखौ खुलुमनानै मोजाङै आरो गोजोनै खामिनो हानाय बादि राजाफोर आरो इख्तियार गोनांफोरनि थाखाय आर'ज खालामदो। थामथि बाथ्रा, जोङो सान्तिखौ अरायनि थाखाय दोननो नांगौ, रंजा बाजाखौ दोननो नांगौ। जों गावजों गाव जि इलेक्सननि रिजाल्ट फैबाय बै रिजाल्टखौ लानानै जोंनि गेजेराव जेन दावराव दावसि दाजाथों बेखौ जोङो अरायबो नाजानांगौ। बेनिखायनो रमारि 12:8 सिरिया ओरैहाय बुङो, हानायमानि बयजोंबो गोरोबज्लायनानै था। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै इलेक्सननि रिजाल्टआ जेखि जाया मानो बयबो ख्रिस्टियानफोरा नांज्लाय खमज्लाय एना एनिनिफ्राय गोजानाव थानो नांगौ। जों बयबो सान्तिनि दूत जानि, जों समाज आरो हारिनि थाखाय आर'ज खालामनि। बेनिखायनो जेरिमियानि 29:7 सिरिया ओरैहाय बुङो, आरो आङो नोंसोरखौ बन्दी खालामजाहोनानै जे नोगोराव थिनहरबाय बिनि सुख सान्तिनि थाखाय हास्थायदो आरो बिनि लागै फोरबोनियाव आर'ज खालामदो, मानोना बि नोगोरा सान्तियै थाब्ला नोंसोरबो सुख सान्ति जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेला जोंनो बुङोदि बे संसारा आरो बेयाव थानाय रायजोफोरा गासैबो अस्थायि गोनजा। बेनिखायनो बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो, दानियेल 2:44 सिरि, आरो बे रायजोनि राजाफोरनि आमोलाव सोरगोनि इसोरा मोनसे रायजो फसंगोन। बे रायजोआ जेब्लायबो नस्थ' जानाय नङा एबा गुबुन रायतफोरनि आखायावबो गोग्लैनाय नङा। बे रायजोआ गुबुन रायजो मानिखौ लेथेर फेथेर खालामनानै फोजोबगोन, आन्थाय गाव अरायबो थागोन। बे बाइबेल सिरिनि ओंथिया बेखौनो फोरमायदों दि BTRनि दैदेनगिरिया जायानो जाया मानो आरो भारतनि प्रधान मन्त्रिया जायानो जाया मानो, नाथाय जोबथायाव गासैनिबो दैदेनगिरिया इसोरानो जागोन आरो बिनि आखायावनो थाजोबगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दान्दिसे सम सहाय बावनानै थादो, नेनानै थाबावदो, इलेक्सननि रिजाल्टआ फैगासिनो दङ। जाय बेक्तिया जाया मानो बिथांखौ इसोरा अलरेडि सायख'खाबाय। येस, नोंथांमोना थाम्बनेलाव नुदों जिसुआ बिखौ सायख'खाबाय होननानै, आरो थारैनो आं नोंथांमोननो गिबियावनो बुंखाबाय, नंगौ भट होग्राफोरा जों, नायग्राफोराबो जों मानसिफोरानो, बेखौ सानग्राफोराबो मानसिफोरानो। नाथाय इसोरनि गेदेर खामानि दङ बेयाव। इसोरा सेलेक्ट खालामखाबाय सोर दैदेनगिरिखौ बे BTRखौ दैदेनहोयोब्ला BTRआ मोजां जागोन, इसोरनि खामानि जागोन। बेबायदि बेक्तिखौ, सुबुंखौ, बिजाथिखौ इसोरा थि खालामखाबाय। आरो बे बाथ्राया आंनि बाथ्रा नङा अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ फोरमायो। बे जाहैबाय बोसोन बिजाब 6:33 सिरिनि बाथ्रा। सिथि खेलर गुटी कुशत पड़े किन्तु सिद्धांत जिहुआर परा হয়, सिद्धि दाली जाती तो है परंतु उसका निकलना यहोवा ही की ओर से होता है। The lords are cast into the lap, but the decision is from Yahweh. डिसिसना सोरनिफ्राय फैयो? इसोरनिफ्राय फैयो। जोङो भट होबाय, नायग्राफोरा सानग्राफोरा सानबाय, नाथाय सायख'गोना इसोरा। दिनै बर'लेण्डनि थाखाय, बर' रायजो राजाफोरनि थाखाय सासे थि दैदेनगिरिया फैनो थांगासिनो दङ। दा बिथांखौ जों साफ्रोमबो सनमान होनो नांगोन आरो बिथांनि थाखाय जों आर'ज खालामनांगोन। बे जोंनि खामानिखौ जों मावनो नांगोन अनजाग्रा नायगिरिफोर। येस, दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना दान्दिसे सम नेबावदो इसोरनि हास्थायनायखौ मोनथिनो थाखाय। दायो काउन्टिंआ सोलिगासिनो दङ, नोंथांमोना अलरेडि रादाबफोरखौ नायगासिनो दङ। दा बेयावहाय दान्दिसे सम बि पेशेन्ट जानानै नेफ्लायबाय थाबावदो। इसोरनि थांखिखौ जों मोनथिसिगोन, सोरखौ इसोरा सायख'मारदों। दे अब्ला जोबनायाव बयखौबो गोजोन सुख सान्तिखौ बावहरबावदों आरो जोंनि BTRआव, जोंनि बड'लेण्डआव मोनसे सुख सान्ति, मोनसे गोजोननाया फैगोन आरो बयबो इसोरखौ रंजा बाजायै खुलुमनो सिबिनो मोनगोन आरो बिनि खामानिफोरखौ मावनो मोनगोन। फैबाय थानाय जि दैदेनगिरि दङ, मानोना बे दैदेनगिरिखौ इसोरा सायख'दों आरो बेनो बे रायजोखौ दैदेननो थाखाय मोन्थायखौ होदों। दे अब्ला आर'ज खालामनो दाबाव,
बिथांनि थाखाय आर'ज खालामदो आरो साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि थाखाय आर'ज खालाम। दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो, मोनसे लाइक खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो। थेंक इउ।